लोगोफोर जोंहा दिनै ना हमदोंमोन ना फिसा दहाय सानद्रि गंब्रै फोरानखांबाय आरो ओमफ्राय नैबे ना फिसा बस्थायाव सोखायो नाखौनो जारलाखासो नै आयौ नाया दहायनो बासि मोनाव दुंग्लिजोब्बाय सेस मा जागोनसै बेलाय आरो ओमफ्राय नै ट्रेयावबो दं ट्रे गंसे खै किल'सो जागोनथाय बुंनो हाला आरो दै बुंनायालाय बेसेबांसो जागोनथाय बियो हाग्रा जाबोरबो गैया नै थाल्ला सुनांगौ बासिनांगौल' फोराननांगौल' दा फोराननोसो माबा गैला जाहैबाय जोंनाव नेट गैया बहा फोरानबावगोनथाय माबा दख'ना गिजि सिमा जिफ्रावसो फोरानला बानासै नै मावा ना गोजा फिथिख्रि जा मोजांखा खिबो गैया बिदै गोजा नै बेहाय एसे बोरैबा जासिनबाय बस्था सोनाया बे फार्स्ट हमनाय जाबायना आराम सुखांसैल' जों बेखौ नै जा बुरजा मोनखादों दहाय फुङाव माखासे माबाखांबाय जोङो नै बाल्थिं दै लाखाजोब्बाय ना सायनोसै जोङो आइया फैदो लाबोदो बासिनोसै आराम सुना फोरानसै आरो मा फोराननोसै ओमफ्राय बेखौ जोङो माजों जागोन होनबा बुंनो रोंला आरो बेखौ सुनोसैल' ओरैनो फोरानसैल' ओमफ्राय बैयाव हाग्रायाव होनोसै गांलाब सैमा जागोन बेखौ ओइयाव बिथिं फोराननो होआखै सैमाया खिन्थु सोलागोन आरो बेनि खोथाया जाबाय दे लोगोफोर।